बे समाव दावहानि मोनसे रादाब भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सोलिनाय दावहाखौ दोनथ'नो फोसावदोंमोन नाथाय पाकिस्ताना दावहा दोनथ'नायनि रादायखौ सिफायदोंमोन नंगौ थांनाय 10 मे खालि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहाखौ सीजफायार खालामबाय होननानै फोसावदोंमोन बेलासिनि 5 रिंगानिफ्राय रौनिया हाबाफोरखौ फोजोबनो गोरोबथा जादोंमोन भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव नाथाय बे गोरोबथानि रादायखौ लाखियाखैमोन पाकिस्ताना मिथिनो मोननाय बादिब्ला सीजफायार फोसावनायनि माखासे घन्टा उनावनो पाकिस्ताना भारत फारसे गुलि गावहरदोंमोन भारतारि रौनिया हानजायाबो बे गाग्लोबनायनि सायाव फिनजाथाय होदोंमोन आरो गाग्लोबनायफोरखौ गोहोम गैयै खालामदोंमोन मख'नो गोनांदि 7 मेनिफ्राय जागायजेननाय भारतनि अपारेशन सिन्दुरनि उनाव थासारिया दुंहाव जानानै दङमोन नाथाय दिनै फुंबिलिनिफ्रायनो भारत आरो पाकिस्ताननि सीमाफोराव जेबो रोखोमनि दुंहाव थासारि नुनो मोननाय जायाखै होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों सुलुङा फोरमायनाय बादिब्ला पाकिस्तानजों गोबां सान गोब्राब दावहा नांखांनायनि उनाव जम्मु काश्मीरनि थासारिखौ दिनै सरासनस्रा नुनो मोनदों नंगौ जम्मु काश्मीरनि माखासे ओनसोलफोर फारियै उधमपुर उरी बारामुल्ला पुंछ बायदिफोराव थासारिखौ सरासनस्रा नुनो मोनदों होननानै फोरमायदों सुलुङा गुबुन फारसेथिं पान्जाबनि अमृतसरनि श्री गुरु रामदास जी इन्टारनेशनेल एयारपर्टनि सोरगिदिं आरो खाथिखाला थावनिफोरावबो थासारिया सरासनस्रा होननानै फोरमायदों এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन